मिथिगौ जे बिटिआर खुंथायनिफ्राय गुबुन गुबुन जिल्लायाव जे सिनेमा हल लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननाय आरो बबेबा मोनसे जायगाफ्राव जे खामानि मावफुंनाया सोलिगासिनो दङ आरो थांनाय हराव हेल' लोगोफोर जे नोंथांमोननि गेजेराव आपडेट लाना फैलायबाय जोबोद दुखुनांथाव आरोना जे दानिकि बिसानि जे गसाइगावआव जे अन्थाइ खाम्फा जे गायसननायखौ जे सेफायना होबाय आरोना जे बिनिनो जे मैखोम बसुमतारी जे आदा आरो बिथिंनो लोगोसे जे बिसानि सेन्ट्रेल गाहाय नेहाथारि गुरु पबित्र सार जे बिथांमोननि जे सानैनि कल रेकर्ड आरोना जे नोंथांमोना खुना लांबानो जाबाय जे बेबायदि जुदि सेफायना होयोबा अब्ला हारिया माब्रै थांनानै थागोन ना डिपजिट 200 80 लेलो 80 कास्टमार फैदों आरोना जे बेखौहाय जे नोंथांमोना साननाङा जे जि बाबु जे दिनै इउपिपिएल सरकारा जे दङ जे बिथांमोननिफ्राय जे जानिकि गुरु पबित्र सार जे बिथांमोना जे जानिकि बिसानि जे बिथांमोननिफ्राय जे बेबायदि अनसुंथाइ लाबोनानै जे जोंनि हारिनि थाखाय जे बिथांमोना सिनेमा हल बनायनो नागिरदों जुदि बेबायदि सेफायना होयोबा अब्ला जोंनि बर'नि जानिकि कालचार बेफोरहाय जे माब्रै थांनानै थागोन दिनै इउपिपिएल सरकारा दङ बिथांमोननिफ्रायनो जों लाबोनांगोन नेक्स्टआव बिपिएफ सरकाराबो फैनो हागौ ना जे बिथांमोनाबो जे बियो सुर सेफायदो जे बेखौहाय सोरबा माने पलिटिकेल माबा बिदि साननानै जे हागौ खिन्थु नाथाय नोंथांमोना बेबायदि साननाङा जे बियो बिजनेस खालामदो जे बिथांमोननिफ्राय लाबोनानै बेबायदि नोंथांमोना साननाङा जाय बेबायदि सानो जे बिथांमोननि थाखाय बियो गोरोन्थि जे आंबो जोबोद दुखुनांदों आरोना जे बेबायदि जे जोंनि बर' हारिनि जे बिदि सिनेमा हल बनायनो नागिरनायाव हा लिखदिंगे बेबायदि जुदि बनायनो नागिरनायाव जुदि सेफायना होयोबा अब्ला माबोरै थांनानै थागोन जोंनि कालचार दिनै कालचार गैयाब्ला हारिया सिनायथि गैया कालचार थाबासो हारिया सिनायथि जायो जे आं बेवहाय बुंनायाव माबाफोर जुदि गेना गोरोन्थि जादोंब्ला आंबो निमाहा बिबाय जे दायो जानिकि भइस रेकर्ड जे बिथांमोना जानिकि सारमोना जे सावरायलायदों जे बेखौहाय नोंथांमोना खोनालांदों बे समाव बड'लेण्ड रादाबनिफ्राय नोंथांखौ गिबियाव जों बरायनानै लाबाय जोङो मिथिगौ जे बिटिआर खुंथायनिफ्राय गुबुन गुबुन जिल्लायाव जे सिनेमा हल लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननाय आरो बबेबा मोनसे जायगाफ्राव जे खामानि मावफुंनाया सोलिगासिनो दङ आरो थांनाय हराव जे गसाइगावआव बिटिआर खुंथायनिफ्राय सिनेमा हल गायसननो थाखाय जे अन्थाइ खाम्फा गायसनदोंमोन बेखौ सिनाय मोनै सुबुंफ्रा बुफायनानै गालांदों नोंथाङा दिनै बर' सावथुन मुलुगनि एबा बिसानि गाहाय नेहाथारि महरै बिबान दङ नोंथाङा मा बुंनो सानो बेनि सायाव जों बिसानि जानानै फंसेल' बाथ्रा बुंनो हायो बे जाबाय दुखु फोरमायनाय बेबायदि आसलथे जानो नाङामोन बे दिनै सिनेमा हल लुफुंनो थांनाय मोनसे अन्थाइ खाम्फा गायसननायनि जा मोनसे जानाय जाथाय हराव सोरबा बुख्रेबनानै गालांनाय बे मोनसे एन्टि ससियेल एक्टिभिटिस दा बेबायदि बुस्थुआ जानो नाङा जोंनि जाथियाव बर' जाथियाव जानो नाङा बे हला सोरनिबा पार्सनेल बा सोरबा बबेबा पलिटिकेल पार्टियाल' बेनिफिट जागोन बिदि नङा बे मोनसे कमप्लिट कालचारेल जोंनि दा सिनेमा जगतखौ मोनसे मोगथां महर होनो थांनाय मोनसे माने फिसा फेक्टर्स बेफोरखौ जोंनो जोंनि बे हारिमुनि थाखाय खोब प्रयजन फिल्म इन्डास्ट्रिनि थाखाय बेफोर खोब प्रयजन बेखायनो जोङो आखा खालामनाय मथे जोंनि बिसाया जेरै जोङो मेम'रेन्डाम होदों बेबायदिनो देग्लाय बोसोराव गंबा 6खानसो जों हल मोननाय जादोंमोन आरो दा बेनिनो बे मावफुंनो थांनाय समाव दा जा थांनाय हराव बुख्रेब जाबाय बे माने दुखुनांथाव लाजिथाव बाथ्रा बायदि जाहैबाय आरो जाय बिथांमोना मावदों बेखौ जाय बुख्रुबदों बिसाबो माबा बेनिफिट जागोन होननानै आं सानाखै आरो जिहेतु बे मोनसे एन्टि ससियेल एक्टिभिटि बेखौ जायगानि रायजो राजाफोरा बा जि जायगायाव बे गायसनजानो गोनांमोन बेयाव थानाय माखासे फिसा कमिटि दं बा बेयाव पलिटिकेल पार्टिबो दं आरो रायजो राजानिबो मोनसे बेयाव फिसा मोनसे कमिटि दं बिसोरो बेखौ उननि समफोराव नायथोंसै आरो उननि समफोराव बे मावगिरि बिथांमोन नायबिजिरनो थाखाय खावलायगोन नामा नोंथाङा बे कमप्लिट दायित्वआ दा जाय माने सिनेमा हलखौ लुफुंनायाव दायित्व दङ दा बिसोरनि सायाव मोनसे प्रखाखननि मोनसे बेबस्था लाजायो सोर मावखो मानो मावखो बिनि सायाव आरो मावग्रा मानसिफोरखौ जुदि मोनोब्ला बिसोरखौ थाबैनो साजा होनांगौ होननानै बिथांमोना दाबि दैखांजायो आरो
जों बिसानिफ्राय बे दुखु मोननायखौनो फोरमायनाय थाबाय जे उननि समफोराव अकल बे सिनेमा हल अन्थाइ खाम्फा गायसननायल' नङा बेबायदि मानसिफोरा दस्रा जों रायजो राजानि अनुस्थान बिनुस्थाननि बेबायदि अन्थाइ बेल' नङा बेलेग जायगायावबो बुख्रेबनो हागौ बा बेलेग बेबायदि सिनेमा हलनि अनगायैबो बेलेग अन्थाइ खाम्फा गायसननायखौ बुख्रेबनो हागौ बेबायदि जानो नाङा बेखौ माने खोब लाजिथाव बाथ्रा जेबो जिहेतु लाबबो जायाखै बेखौ बिदि मावनानै स' बेफोरबायदि खामानिखौ जोंनि बर' रायजोआ माने लाजिथाव मोननाय बायदि मोनसे जोङो फिल खालामो आरो स' आङो जाय माने बे अन्थाइ खाम्फा जोंनि सिनेमा हल लुफुंनायनि जाय मोनसे दायित्व गोनां मोनसे कमिटि दं बिथांमोनानो थाबैनो बेखौ इनकुवेरि खालामनांगौ आरो प्रखाखननि मोनसे एफआइआर होनानै बेखौ उननि समफोराव इनकुवेरि खालामनो थाखाय खावलायनांगौ होननानै जों सानो साबायखर थाबाय नोंथाङा बे बाथ्राखौ जोंनिसिम फोरमायहरनायनि थाखाय